नागिरदों आलासि जाफैनो हांसोखौ मासे होफानोसै सिथारसै नै हांसो मासे हाय गाइस नै जोंहा बिब' बिनानाव जानाय भिडिअ लाबोलायबाय एसे गोजान गोजान जालायो आंहा थांबाय थानायबो सोलाबा ओमफ्राय दिनै आङो बिब'खौहाय जानाय भिडिअ खालामनो थाखाय सानैजों बिब' बिनानाव इटिं श' होननानै चेनेलखौ खुलिबायबा बिब' बिनानाव गोबावजों एसे जानाय भिडिअखौ हरखाबाय थानो होननानै लेंहरदों आङो दा लोगोफोर नै बिलाइजों जुनानै जानो भिडिअ लाबोदों नालाय नै मा बिलाइ बेखौ नायदो दिनै बिनानावनि न'आव आलासि जानो फैलायबाय आंहा ओमफ्राय जानोसै लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब कमेन्ट शेयार खालामदो आरो ओमफ्राय नै जालांनो नागिरबाय नायलांबाय थादो लोगोफोर दाउ बयलार हांसो बेदर एवफ्रामनाय दाउ एवनाय हांसो एवनाय आरो नै बायदिसिना जानाय जोंनि जानाय भिडिअखौ नायबाय थालांदो अननानै बिब' बिनानाव इटिं श' चेनेल जादिनि होनबा बिलाइखौ ओरै जुनानै जानोसै खाथियाव थाबदे बानलुखौ खादो गोथावथार जानांगौसोनो बेखौ ब्लाड प्रेसार सुगार ओमफ्राय मोदोमफुल बिलाइ आरो थै खारनायफ्रा समान खारो जाहैदों जानो हानांगौसो बेखौ गोथावथार truly very tasty हांसो बेदरा खाराव खासाव बेगेंसो बांसिन हांसो बेदरा बांद्राय जाबा लोमजायोहाय हांसो बेदरखौ जानो गिया ओंखायनो अब्लाबो नै गोबावजों खनसे जानाया जेबो नङा बिलाइजों जुनानै जालायबाय नाखौ ससे जाजागौमोन ससे नाखौ बानलु आं जाजोबनो हानोसै जानो बानलुआ cauliflower this one very tasty इसको देखो ये क्या है खाओ इंग्लिश में क्या कहते हैं ब्रिंजल खाने में कैसा लगेगा टेस्टी
थे बबे thử cái nóng thử chả nè ra cứ thuộc hả là thì gắn nữa thấp thấp ra nó ngon mà thế ra cứ thuộc đây dễ không có cứ để giúp nè sẽ có thuộc đây mình chỉ sao để thôi là về đi làm cái đó cái có cá lố rồi tôi sẽ có đồng thay 난 우리 너랑 지니지 붙지 자유 मैगं 차야 산자리야라 산자리야 मैगं 차야 ओमफ्राय जोङो सोलोंदों दिनै बेनो गोथावसिन बिलाइआ ब्लाड प्रेसार ओरै चिरां बाक्सा उदालगुरिना मैगं 차या सुगार बिराद मोजां बे बानलुआ थोलायलायहाय आंना बेखौ जादो न माबि जानांगौलाय इसको ऐसे पकड़ो और इसके बाद मुंह पे डालो और खींच के मार बेबायदि जाफुनायाव नाङा बेदरखौ एसे जाखोमानानै दोननो जाखोमाजोबनो नागिरबावबाय लोगोफोर आंनि बेदरखौहाय आंहा थावै थावैखौ जानांगौ गोथाव गोथावखौ जाखोमा नागिरदों हांसो बेदरलाय जाखिनो बेखौ इसको खा के देखो कितना टेस्ट है गोखा गोखा एसे माने फिलौ खारगोन फिलौ बे बिलाइआ लोगोफोर गोखाबाबो गोथावसोना बे एसेल'सो खाथो जानो गोथावना मुदुफुल बिलाइ बेखौ सेक्रेट खोथा खोन्थाफोनांबाय आं खोन्थानाङामोन एसे रुबाय बेदरजों जुबाय जाबाय बरिया हांसो बेदर लोगोफोर दुखिरामनि सल'आ बोरैमोनलाय लोगोफोर दुखिराम हांसो जोलाया आया सरि दाना दुखिराम मा गोदो आङो क्लास 5 ना 6 मोन र' दुखिरामनि सल' फरायनो मोनदों थारमाने मासे हांसो जो फिसिदोंमोन बियो ओमफ्राय सनानि बिदै दैदों सानसेखालि ओमफ्राय दाना हाब बेखौ फानै फानै मोनजानानै हाब होनबाथ' बेनि उदै सिङाव गोबां सनानि बिदै थागोन होनबाथ' साननानै दुखिरामा उदैखौ सानसेखालि हांसोनिखौ हाफुनानै नायबायनो जेबो गैया दाना हांसोआ थैबाय ओरैबायदि दुखु जानांबाय दाना खाफाल हमनानै मोदै गनांबाय बेबायदि सल' दं बिनि काहानि दङ बिनि काहानि बे हांसोनि अखाफोर मा नागिरदों बिजि खान्दा नागिरदों बिजि खान्दाखौ मानो सिथ्रि गिजिर सुथेनो सिथ्रि गिजिरखौ मानो मैसोराङानो गानहोनो मैसोराङानो मानो गानहोनो हाथाइसालियाव फानहैनो हाथाइसालियाव मानो फानहैनो रांनि खुबिर जानो रांनि खुबिर मानो जानो अराय सोरां होनो होननायसो जादों आं बावबावबायसो मा अराय सोरां होनोखौ लास्टनिखौ वाव चाइना का खाना इसको देखो दोस्तों चाइनाजों जोंजों महरा एखे नंगौना नङा लोगोफोर एखे ना दा चाइनानि जानाय जोंनि जानाय एखे माने चाइनानि महराबो गुफुर जाथि जाथि जोंबो एसे गुफुर जाथि जाथि आरो नेपालजोंबो एसे एखे चाइना नेपाल बर' एकदम चाइनानि खानाखौ जों जागासिनो दा चाइना बिदिनो जायो फुलकबिफोरखौथ' गोथाङै जायो साखम जानोसै दा इसको देखो गोथाङै जाजोबो चाइनाना गोथाङै जायो जोंहाथ' गोथाङै जानो हानो रुदों मादों थाव गोथां फुनदों खिन्थु जानो नायबाय गोथाव खाजि बानायनानै जानो बिराद मोजां
मुला खाजिफोर बायदि मोनजाथारो आरो जोगोलावरिया पियाज सामब्राम गुफुर बानलु ओमफ्राय संख्रि थाव गोथां होनानै मिजि मिजि हादो सिफ्लेनानै जादो बिराद गोथावथ' बे खाजि बानायबा होमबा फोजोब्बाय लोगोफोर बाय बाय